हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि जों दाउ नार्जारी यूट्यूब चेनेलाव फिन बरायहरनाय जाबाय। नोंथांमोननि गेजेराव आं दिनै बेसेबांबा गोबावनि उनाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। आयै बिमा हादर नोंनि थाखाय दुखु दाहाखौ सहायजोबगोन। नों बिमानि थांखिखौ जाफुंहोनो जों नाजागोन। आं गावनि जोनोमगिरि बिमा बिफाखौ नागारना फैबाय। नोंनि हाजों दाजानाय बे आंनि देहाया आयै नोंखौ सिबिनायाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला आंनि देहाखौ थुख्रा थुख्रा सैमानो दानस'ना जाहो। गोसोआव दाबो गाबखाङो आयै गोबां जोहोलावफोरा उदांस्रिनि मुङाव मुंख्लं जालांबाय। सुथुरजों जुजिनायाव आंनि आथिङा माब्लाबा फिस्लायोब्ला आंखौ गोरोन्थि दासान आयै नोंनि मेगनाव मोदै दाबोहैहो। जोंनि बर' हारिनि सेंग्रा सिख्लाफ्रा गोहो गोलोन्दा नङा आयै आंनि हां जोबोब्ला बर'लेण्ड हायाव आं गोदो गोदो उन्दुलाङोब्ला आंखौ दुखु दाखालाम आयै। ओइ सुथुरफोर नोंसोर आंनि जिउखौल'सो फोजोबनो हागोन। हाजार हाजार जोंनि बर' सेंग्रा सिख्लाफोरनि थांखि बिथांखिफोरखौ माब्लाबाबो फोजोबनो हानाय नङा। जों उदांस्रिखौ लाबोथारगोन। जै उदांस्रिनि आयै जोनोमगिरि नों गेलेहोनाय आखाइ हमनानै थाबायनो फोरोंनाय समायना रमायना गामियाव आं सफैगोन ना सफैला आं बुंनो हायासै। दिनै नोंनि मेगनाव मानो मोदै आयै नोंनोथ' बुंदोंमोन आयै साना जेब्लाबो सोरां होयो। नोंनि फिसाफोरा बिदा फंबाया दिनै गावजों गाव सिनायला। अब्लाबो आयै आं उदांस्रिखौ लाबोथारगोन। नोंनि सेराव सानसेब्लाबो फैफिननो नाजागोन। एसेनोसै लोगोफोर स' थेंक इउ। लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोन्दों कमेन्ट सेक्सनाव बुंहरदो आरो भिडिअखौ मोजां मोन्दोंबा लाइक खालामदो आरो शेयार खालामनो दाबाव। स' थेंक इउ लोगोफोर जे बर' हारिनि आरो आं बेबायदिनो भिडिअ लाबोबाय थानो हानायनि आंखौ सापर्ट खालामलांबाय थादो। थेंक इउ लोगोफोर।